खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 25 मे 2023 बाराय जायो बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। लखिमपुर डिस्ट्रिक्टआव गोदान एसपि जानायनि उनावनो लखिमपुर पुलिसनि सिगाङाव सार' दायनिगिरिफोरा नंखाय सनानि फालांगिरि खालामग्राफोरा गावसोरखौ पुलिसनि आखायाव गथायदों। गावसोर गथायनाय दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय आबु साहिद, जाकिर हुसेन, मिजानुर रहमान, साइदुल इस्लाम, आब्दुल राजाक आरो साहाब उद्दीन। हजाइ जिल्लानि जामिया इस्लामिया जालालिया माद्रासानि सासे फरायसाया गावसोरनि माद्रासायाव फरायनाय सासे 12 बोसोर बैसोनि फरायसाखौ किडनेप खालामनानै लांखारनानै गथ'खौ हगारनांगौब्ला 5 लाख रां होनांगोन होननानै गथ'नि न'खराव दाबि खालामहरनायनि उनाव आरो जुदि रांखौ होआब्ला गथ'खौ बुथारनाय जागोन होननानै हुमखि हरनायनि उनाव गथ'नि न'खरनि मानसिफोरा पुलिसनो केस होनायाव पुलिसआ दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनाय जादों। हमजानाय दायनिगिरि फरायसानि मुङा जाबाय मुस्ताफिजुर रहमान, गवालपारानि थागिबि। मुस्ताफिजुर रहमाना बे 12 बोसोर बैसोनि हौवासा गथ'नि माद्रासायावनो खौसे फरायोमोन आरो मुस्ताफिजुरा बेखौ चान्स लानानै बा खाबु लानानै बे गथ'खौ लांखारनानै गथ'नि न'खरनियाव रां दाबि खालामदोंमोन, नाथाय फेमाइल जाबाय। गोलैदों बिल्डिं गोजौनिफ्राय गोलैनानै जिउ गोमादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय एबिसि तारुन नगर ओनसोलाव सासे 13 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ गंसे गोजौ बिल्डिंनिफ्राय बा टेरेस सानिफ्राय गाहायाव गोलैबोनानै अबथिरायै जिउ गोमादों। गथ'खौ बिल्डिं गोजौनिफ्राय गोलैखांनायनि उनाव गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। सावथुन नायखांनायनि उनाव गावनि गार्लफ्रेन्डखौ मुस्लिम धोरोमाव सोनो नाजादोंमोन। मध्य प्रदेश रायजोनि इन्दराव सासे 23 बोसोर बैसोनि मुस्लिम सेंग्राया गावजों खौसे थाफाग्रा हिन्दु सिख्लाखौ दा केरला स्ट'री सावथुनखौ नायखांनायनि उनाव इनाय खालामबाय थानायनि उनाव जिनाहारि खालामसे खालामनानै जुलि खालामनो थाखाय आरो इस्लाम धोरोमाव गुस्लायनो थाखाय नाजानायनि जाहोनाव सिख्लाजों केस होजानायनि उनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। रिपर्टनि बायदिब्ला मुस्लिम सेंग्राया केरला स्ट'री सावथुनखौ नायखांनायनि उननिफ्रायनो हिन्दु सिख्लाखौ इस्लाम धोरोमाव गुस्लायनो थाखाय सानफ्रामबो इनाय अयथासार खालामबाय थायोमोन आरो सिख्लाया सेंग्रानि गेदेरसिन फरायनाय आरो सिख्लाया साख्रि मावोमोन। हमजानाय मुस्लिम सेंग्रानि मुङा जाबाय फाइजान आरो बिसोर सानैजों थांनाय 8 दाननिफ्रायनो खौसे थालायोमोन। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे सिख्लासा गथ'आ जायगायावनो जिउ गोमादों। तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दुवारकुसियाव टिउसनाव थांबाय थानाय सासे 14 बोसोर बैसोनि फरायसुलिखौ गंसे आल्ट्रा बास गारिया हरखाबै सौदावनानै जाब्रबथाय जानानै बे फरायसुलिया जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय फरायसुलिनि मुङा जाबाय हिमानि दास। हिमानि दासआ टिउसन लानो थाखाय साइकेलजों थांबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। दा बे जाथायनि सायाव तामुलपुर पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। मुंदांखा टिभि सिरियालनि एक्टर अनुपमानि एक्टर नितेश पांडे बिथाङा मैया फुंनि समाव बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय आरो बिथाङा अनुपमा सिरियालाव धीराज कुमारनि रलखौ प्ले खालामोमोन। अदेबानि बिथाङा धीराज कुमारनि फाव खालामोमोन आरो बिथाङा थैनाय समाव 52 बोसोर बैसोनिमोन आरो बिथाङा हार्ट एटेक जानाय समाव 2 रिंगा जायोमोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।